खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्मानि खोथा होनाय बायदियैनो आगस्ट आरो सेप्तेम्बर दानाव 1 लाख साख्रिनि थिसनथाइ होनाया आबुं जासिगोन होनना खौरां मोन्दों आरो बेनि उनाव फिन 50,000 साख्रिनि फोसावथाइ होबावगोन होनना खौरां मोनबावदों। बिथां शर्माया फोरमायबावदों दि दानिफ्राय सोरबा साख्रि मावबाय थानायाव रुंसारि जायोब्ला बिनि बेथननि 80% बिसिनो आरो 20% बिमा बिफानो पेन्सन होनाय जासिगोन होनना बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं मैया रौता उदालगुरिनि रौता डिग्री फरायसालिमायाव मानगोनां इएम डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा गिबि मन्थ्रि निजुत मयना बिथांखिनि सिंनि मोनसे हाबाफारियाव फर्म राननानै होयो होनना खौरां मोन्दों। बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव बे गोनांथार हाबाफारिया हिन्जावसा फरायसाफोरखौ सोरखारि अनसुंथाइ मोननाय फसंथानफोराव राङारि हेफाजाब होनानै गावसोरनि सोलोंथाइखौ आवगायहोनो आरो उन्दै बैसोनि हाबाखौ होबथानो गोहो होगोन। बे फालिथायाव गोबां मानगोनां सुबुंफोर, फोरोंगिरि, मावफारियाफोर आरो फरायसाफोर नुजाथिदोंमोन। थामथि रादाबाव दं क'क्राझार बिजिरसालिया जिनाहारि खालामनायनि दायाव 15 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा होदों हकखौ। थांनाय 17 जानुवारि 2022 मायथाइयाव जानाय बे जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदोंमोन। सरखारि उखिल मनजित दसनि बायदिब्ला हकआ थगायनानै उन्दै हिन्जावसाखौ टिउसन लानायनि मुङाव गावनि न'निफ्राय लब दिन्थिदोंमोन। बिनि सोलायै हकआ हिन्जावसाखौ दिल्लीयाव लांदोंमोन जेराव हिन्जावसाखौ सानब्रैनि थाखाय जोबनानै दोनदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। जोबनायाव पुलिसआ हिन्जावसाखौ रैखा खालामो आरो हकनि बेरेखायै चार्जसिट थिसनो। बिजिरसालिया हकखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' आयेननि धारा 6 नि सिङाव दायनिगिरि खालामो आरो 15 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा होयो। बेनि अनगायैबो भारतारि साजा आयेननि धारा 368 नि सिङाव हकखौ 5,000 रां जुरिमाना फोनांनायबो जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बिलाथि जौनि बेसेना खमायसिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला आसाम रायजोआव आयेन बेरेखा जौ फाननायखौ होबथानो थाखाय फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय बिलाथि जौनि बेसेनखौ खमायनो थांखि लादों सरकारा। थारैनो बे रादाबा जौ लोंग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जागोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।